गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। मैया नेपालनि काठमान्डुनिफ्राय प'खरासिम थांनाय प्लेनआ हरखाबै अर खामनानै गोग्लैयो आरो बे गोग्लैनायाव गासै 672 सुबुंफोरा जिउ गोमानांगौ जायो। बेयाव गासै 68 पेसेन्जार्सफोर आरो गासै 4 केबिन क्रिउफोर दंमोन आरो बेयाव लोगोसे भारतनिफ्राय 7 सुबुंफोरबो दङमोन होननानै रादाब मोननाय जादों। आरो बे प्लेनआ प'खरानि इन्टारनेशनेल एयारपर्टखौ मोननो थाखाय गासै 10 सेकेन्डसोल' नांगौमोन। बे समावनो बे जाथाया जादों होननानै मोनथिनाय जादों। बोथोर बिगियाना बुंदों दि दिल्लीआव मैयानिफ्राय 18 जानुवारिसिम गोबां थान्दा आरो गिथावथाव बोथोर जागोन होननानै बुंदों। बिटिआरनि सिइएम प्रमद बर' बिथाङा बुंदों दि थांनाय बोसोराव बिटिसिआव गोबां असान्थि थासारि दंमोन, नाथाय बे असान्थि थासारिया दा सान्थि थासारियाव फैबाय होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंदों दि बे असान्थि थासारिया फैफिनैनि थाखाय गासैबो जातिफोरनिफ्राय बिथाङा सापर्ट नागिरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर ओनसोलाव थानाय प्रमद बर'नि बिटिआरनि सिइएम नि न'आव फैनानै बिपिएफ पार्टीनि 5 लिडारफोरा इउपिपिएलआव जइन जाबाय आरो एबसुनि 2 लिडारफोराबो जइन जाबाय। बिपिएफनि लिडारफोरा जाबाय सहिन ब्रह्म, मनज बिश्वास, फलिन ब्रह्म, गान्थि वारी, सन्जय बसुमतारी आरो कामेश्वर बसुमतारी। बिथांमोना बिपिएफखौ नागारना इउपिपिएल पार्टीआव जइन जाफैबाय। आरो आबसुनिफ्राय कान्तिस्वर नार्जारी, खोमसार आजि बिथांमोना इउपिपिएल पार्टीखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। दिल्लीनि रेलवेआव सिबिआइआ इन्जिनियर अफिसारखौ एरेस्ट खालामदों आरो बिथांनि मुङा जितेन्द्र पाल सिंह। बिनि लोगोखौबो एरेस्ट खालामदों। बिथांमोना 50 लाख रां जानायनि थाखायनो एरेस्ट खालामजादों होननानै मिथिनाय जादों। बिथां जितेन्द्र पाल सिंहआ गुवाहाटीआव एडिशनेल डिभिजनेल रेलवे मेनेजार साख्रि मावबाय थादोंमोन। मैया बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। रासियान आर्मिफोरा इउक्रेननि दिनिप्र'आव मिसाइल्सफोर गावहरनानै गासै 20 सुबुंफोरखौ जिउ खोमादों होननानै मिथिनाय जादों आरो गासै 73 सुबुंफोरा जोखोम जादों होननानै रादाब मोननाय जादों। इउक्रेननि एनार्जि मिनिस्टार बिथाङा बुंदों दि फैबाय थानाय समाव इउक्रेनाव जोबोद दुखुनांथाव जागोन होनना बिथाङा बुंदों, मानोना दै साप्लाइ आरो इलेक्ट्रिक साप्लाइफोरखौ रासियानफोरा गावफ्रुजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदों। आसाम गुवाहाटीनि नारेंगियाव मासे हाग्रानि मैदेरा लामायाव फैनानै गंसे गारिखौ गले गले गाग्लोबदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बे गाग्लोबजानाय गारिनि सुबुंफोरा मा दासिम जेबो रादाब मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।